जुलाई बरे विधानसभा आमचनी उत्तरी हिसासरा एडीसी विलेज बाय खबजा शिवचरण कामियो तिप्रा मथनि लुवा जिमंग बाय लुकुथुम पांदा सुजा जखा अपांदाबो देबदर एडीसी विलेज नि खरकसा बीजेपी नि विलेज मेंबर ते बिनि नुखुनि खरकबा बीजेपी याकर तिप्रा मथनि बाना रोमखा तांगै बीजेपी आपुति हापांगो तंतोतै बीजेपी बदलनो याकर तिप्रा मथनि बाना रोमना नांखा हमै सातनिबो साका तिप्रा मथा 39 मनु केन्द्रनि ऑब्जर्वर पीयूष कांति त्रिपुरा अच्छा हामबाय जों दिनै शिवचरण पारा जुलाइबारि 8 जुलाइबारि एसेम्बली सीटनि कायसा पारा म बिसि हिंखाय जोंनि नर्थ हिसासराव लायो ओ जायगायाव जों दिनै कायसा पान्डानि बिसिंतै जोंनि लगियो जोंनि YTF नि प्रेसिडेंट जोंनि ब्लक कमिटिनि भाइस प्रेसिडेंट नि जतनि उपस्थितिओ बा बरनि प्रेजेन्ट जों दिनै जोंनि आता खरकसा मानखा आता अनिल जयरियां बके देबदारु ग्राम पन्चायतनि खरकसा मेम्बार बतिनि बोबाग्रानि नाहारमुंनो हामजागै थानसानि मारियो हिन्नानि हिनाय दिनै सिमि जोंमाय खरां फैसाका जोंमाय बाक्सा बो फायखा जों बनो जतना लामसगो इंगा फायदि जों बिनि खगनो किसे खानावानो बीजेपी नि एकजन मेम्बर बीजेपी न खुये तावां तिप्रा मुथाव जोगलिहा तिप्रा मुथाव बोबाग्रानि यावो मथां खिये आसोना कोपरि Tiप्रा मथा long live Tiप्रा मथा long live बोबाग्रा long live बोबाग्रा long live बीजेपी याकारै फाइनायनो जों खुबाय खामाय लामसागो बीजेपी याकारै फाइनायनो जों खुबाय खामाय लामसागो बीजेपी याकारै फाइनायनो जों खुबाय खाबाय लामसागो बोबाग्रा long live ITF long live DWF long live Bobagra तिप्रा मथावरो फानि रंनो लामसुकै नाका ऑब्जर्वर पीयूष कांति त्रिपुरा तिप्रा मथा ब्लॉक प्रेसिडेंट हरम मजुमदार त्रिपुरा YTA ब्लॉक प्रेसिडेंट Tiप्रा मथा long live YTF long live DWF long live DWF long live DWF long live 19 दफा long live तिप्रा सा long live बोबाग्रा के तिप्रा मथा के YTF के बेला हामबाय 3 जुलाई बारि आन्दार हाई साल वीरेन्द्रनगर एडीसी विलेज जे बोबाग्रानि आइडियोलॉजी हामजागै 19 दफा तिप्रासा थानसाना हामजागै तिनि गुबुन पार्टीनि याकारै फाइनो हाय जिनि तिप्रा मथा फाइका 13 परिवार 28 बुतार बरंनो जों खाबाय खुबाय लामसावो बेलाय बेलायना हामबाय धन्यवाद।